कुटुंब निबखाखै पनि न तिनी और जगवा गोला रक बेलाय बेलाय के हामबाय आंदो फानि टिभि चैनल संनो सिनि जों जालुं केन्द्राव नु साइमान दङो नुगैमान दङो जों दैग्रै दैमाया जों 2 बोसोरनि बाराङै थांखा आइफानो जों वातैफ्राव के वातैनि दैनो यासागै आग्रागै नुंलाय जागो ताबो ओंखाय जों वातैबो थाखा सिनि बेलायखौनो जोंनि थाङानि दै नांमानि बो जों दैग्रैनो बाङै प्रब्लेम लायो दङो गोबां मानो जतनि फेमिलियावनो जों ओंजाक अबस्य हायनो बाङै जों आरो न'आव मोसौ गैयाफानो जों लामा मा कासलायखा जों अफिसावबो थांखा अफिसाव जों 6-7 मासनि सिगां थाङै जों जोंनि बोरै दलनो जों थांखा आरो थाङै जों 2 बार 3 बार थांखा बनि परे बर किसिसा सामुं रं फायखा रया लेंया बर रं फायखा फियाबा ताबुक जरा 6-7 मास परे ताबुक जों दैमाया इंगे अम हायख्लायनो जों साफार ख्लाय दङ इंगे जे मेसिन दं माने बबु सिनि बाङै ओंया काबार ओंया ता जे निरक्त साइमान निरक्त मेडिया पारा पारा गुरिनाय जत दिगि गुरिनाय सिनि ट्राइबल एरिया वंके बमता हाय मेसिन ना आसं रवै जोंनो कष्ट रवै दं निरक्त साइमान कि ठीक अब हायनो सि दरबु अम हायनो ओंै दं जों दैमाया जों कायसे नायदर स्कुल बगतर मा दं अरबु इंलिश मिडियाम स्कुल सिनि अक बरनि बाउन्डारियावनो जों बासाजाक आरोबो आरनि सरायरावबो साफार खाय दङ दैसो अरो वासापासि बारा दङै परे रनाय हनै फायनाय रावबो दैग्रैनिसि परे रलि आरो के बारा दं मालि आरो के थाङै दं जों अम हायते जों लकेल दङ उक अम लामबाय क्रंजाक न यांनिबो लामबाय क्रंजाक न बर पर्यन्त दैमाया ओंखायनके जों बेलायखौनो कष्ट खालाय मा दङ आं कयनि मुसुगो जोंनि ता बर्तमान सरकार दंनाय रगन दैनि कुनो धर्म गरै दैनि कुनो रं गरै फियाबा तो माने जोंनो अर हाखि खिख्लाय दंबा दै ताबुक जरा बैखे तालो सिकावै दंखा माइ बाय याक बायसे माइ रं मुइसालिया सामज बाय जाव फियाबा जोंके ताबुक सानो दै कारेन्ट लामा हनै मा दंख आबनि बागै केनाय दंमोन अब जों फुं 10 तानि सिमिनो सें साजाक जों ताबुक जरा से सिनि जों नायमानि बरफ फायासाक जों दिएम बाय खुद कगमा सायासाक जों अ लामानो आइ फियावलिया तमाने इनकाके जों औरनि इंजिनियर बाय सालायखा रुफायानो साव भिडियो बाय सालायखा रुफायानो साव फियाबा क कायसन साव थाव जों ताबुक जरा दै रया आबिनि बाय जों दिएम फायासाक जों दिएम बाय मुखामुखि कगमा सायासाक जों अ लामानो फियावलिया ता कायसा जों अबनो रहरिया गराखनो जों सें साजा तो तेनो अरो नो सफायमानि इनकाके अरो जतनो रायो बिसिनि दंगो जों अरो नो कुनो कालार खलायलाया पार्टी तैलाया जों जत बुरै रक नन तैनि गुरै समय सानो जों जतनो सिउ हानबाय जों अरो कालार पार्टी गुरै जों जतनो अरो जे दैमाया जतनो जों अंशग्रहण खाय पाइथागो जोंनो दिनै नाव जिल्ला हारका समलायखा आबो साबनो नाहारै नावनो जे डिमान्ड खालायबै दंमोन जों दिनै लाहार कासमानि इनकाके जों डीएम साहब बाय कक मासानाय डीएम साहब जोंनो कक रय माकलांनाय जोंनो आसास मारनाय अब हाय खलाय जों बननो नायसिङै दं